आयेननि बेन्दोंनि सिङाव लाखिनानै खामानिखौ मावदों आयेन बारगाजों खामानि मावाखै आयेन मथे जायफ्रा मोननो गोनां बिथांमोननो जों होदों आरो आयेन मथे जायफ्रा मोननाङा बिथांमोननो जों हा होआखै बियो रज'नाय नङा सोरबा मोननाङि मानसि मोननांगौ होनना होस्रिखौबो बे मोननाय नङा खारन आयेना बिथांनो हयथ' बे मोननायनि मा जाबावनोलै आबौ गबिन्द माथो सानफा एफा मानि मा होनो हाब्रांफोर खुरखानाय बायदिसो खुरखालांजाजोब्बाय नोंसिनि बे बिटिआरनि गासै माबाफ्रालाय मा होनो प्रपार्टिफ्रालाय नङा होमबा फाग्ला बिदिजों बोरै जाबावनांगौ फाग्ला रायजो राजाफ्रा बिदिजों बोरै थांबावनांगौ जाखो बे उननि बे जेनेरेसनफ्रा माखौ लानानै गोरा जानांगौ माखौ लानानै खामायनांगौ माखौ लानानै हिनजाव लानानै बिसि फिसाजों रायजो जानांगौ जाखो आबौ गबिन्द फाग्ला बेखौनो फाग्ला बिराद दुगा बिराद गोरा जाबाय नोंसोर गोदोहाय प्रमद बर' बुन्दुआ बिटिआर लाबोबा एकदम बेखौनो रायजो राजाफोरनिफ्राय बिराद हाला आर'नाइ गानलायबाय नङा होमबा आरो बै माखासे अफिसफ्राव थाग्राफ्रा मानि साननै सानथाम प्रेसिडेन्ट जालाबायनायफ्रा रायजो राजाफोरनिफ्राय गोदोना बुंजाफा आर'नाइ गाननानै फ्लिं फ्लां देखायलायबाय बिसोरो बिराद मानसि गिदिर थां दालाय फैयै माथो जाखो आबौ गबिन्द फाग्ला नोंसिना दिनैहाय मा होनो बिदिखौ गासिबो नै गाव गावनि जेनेबा सम्पतिखौनो मालायजोंसो रानजोब्बायब्रा फाग्ला दिनै जोंनि बर' रायजो राजाफ्रा गाव गावनि मोनथायखौ लानानै फुरा मानि हानि मोनथायखौ लानानै बिराद दावहा नांबाय नङा होमबा गावजों गावबो बुथारलायबाय सोरजोंबा मालायखौबाबो बुथारबाय नङा होमबा दा मोनसे बिराद मानि गिजानायजों नैबे समा मानि मोनसे गभमेन्टआ मानि जानाय नङा बिसोरनो होथारनांसिगोन होननानै मोनसे सुक्ति हरबाय आरो दा नङा होमबा दा बे सुक्तियाबो मा सुक्ति जादों बिटिआर सुक्ति नङा होमबा फाग्ला दा दिनै बिटिआर सुक्तियाव मा दङ दे आबौ गबिन्द जेबो गैया फाग्ला नोंथांमोना बे ससियेल मिडिया निउसफ्राव मानि बेफोरबायदि जानला मोनला डाइलग होबानो जाया नङा होमबा आंथ' बिराद लाजियो नोंथांमोनखौ बे दलनि मानसिखौनो नुबानो आं बोरैबा मोनग्रा जाजोब्बाय फाग्लासो लेखाफोर बोदलानाय बायदिसो बोदलाला हरो आंथ' सोरनिबा मानि पिकचारफ्रा नुजाफैफ्लांबा ओरैबायदि जोङो आङो जोंनाया बै समाव जोङामोन ओमफ्राय दा मानि गासिबो सम्पतिखौ रानजोब्बाय नालाय दा बेयावनो जोंनो ओंखारो आं बिथांमोनखौ ओरैबायदि दुखु मोनो नाथाय आंल' नङा दिनैनि दिनाव सारा जोंनि बर' रायजो राजाफ्राबो माने दुखु मोनजोब्बाय बिथांमोनखौ दा सोरबा सेन्देलनि माला गानहोदोंसो होनलाबायगासिनो दंबावो ओरैबायदि इलेक्सन जेनोबा दा बै समखौसो नेनांसिगोन दा दाखालिबो बिदिनो जाबाय मोनसे गामियाव बे गन्दगल मानि बे बरबाद सरखारा माला जोबबावनो होननानै बिराद बुंलागासिनो बै साहा दखानफोर मानि लासिं सिं ओमफ्राय बै माखासे बै हालेवग्रानिया लोगो मोनफ्लांफैब्रा मानि एकदम मोखांखौनो हाला मानि गोसोम गोफा जाला लाजोबसै फाग्लासो ओरैबायदि अबस्था जाबाय दा आबौ गबिन्द दिनैथ' नोंथांमोना बिराद सिन्थासो खालामनांसिगौब्रा नङा होमबा दा नोंथांमोना दिनै भेलिडिटियानो गैखाला फाग्ला मानि बै गोजौ आलासि जाहैनांगौ समा सफैखाथारबाय बे समावथ' नोंथांमोनखौ सानालासिनो बे जोंनि इयुन जोलैफोरखौसो साननांगौना नङा होमबा दा नोंसिना नै एकदम भेलिडिटि गैयाबाबो मा जायो माने गावखौल' सानो खिन्थु गावनि थाखा फैसाखौदि एम्फौ एनला जागोन ना गुनजेत जागोन ना मा जालांगोन बेखौ सिन्था खालामा दिनैनि दिनाव बिथांमोना दिनै रावबो फाग्लाखौ नोजोर होआ खालि गावनि उदै मोनजाबानो जाबाय न' बुंजासे मानि थाखा जाबना दोननो मोनबानो जाबाय दिनैनि दिनाव बेबायदिल'सो नुयो नङा होमबा दिनै नोंथांमोना बर' रायजो राजाफोरनो मा होखो गबिन्द दिनै बिटिआर थगायनायनि नामाव सुक्ति लाबोनानै दिनै गासिबो बर' रायजो राजाफोरखौनो बरबाद आरो मानि मा खालामजोबखो नोंथांमोनहा माने धंस' खालामजोब्बाय दिनै बिटिसिनि मोनखानाय पावारानो थाबावखो ना माबा मोनसे डेभेलपखौनो लाबोनो हाखो ना नोंथांमोना साख्रि बाख्रिखौनो होनो हाखो ना मा होनो बेखार मानि जेंनाफोरखौनो समाधान खालामनो हाखो नङा होमबा जेरैबो बिथिंनिफ्राय मानि नासयजानाय गादबजानाय फाग्ला
बेफोरबायदि जाहैबाय बिटिआर सरकारा। बेनो जाहैबाय एग्रिमेन्टआ बिराद गिदिरखानो बै समाव प्रमद बर' बुन्दुआ होनबाय नामानो गिलु फालु गिदिर अख्रांसे गोजौ नाम गिदिर फाग्ला बे नाम गिदिर अख्रांसे गोजौ नाम गिदिरा दिनै मा अबस्थायाव जाखो लाजिलाबो बेफोरखौ बुंबा दा लाजियो बिथांमोनहा खिन्थु दिनैनि दिनाव माने उफाय गैया होननायाव जाहैबाय बिथांमोना नङा होमबा दा बिथांमोना बै गथ' गथायफोरनि बादि नांनाय बायदिसो दिनैनि दिनाव जाय गथ'फ्रा नङाबाबो देरहानो थाखाय नंगौलै मावाबाबो मावथारदोंलै होननानै बे रायजो राजाफोरखौ थगायबाय थानाय ओरैबायदि अबस्थासो जाबाय नोंथांमोना दिनैहाय नङा होमबा आरो नै दाखालिसो जालायबाय जेनाखि जोंनि हा बे हाखौनो मालायनो 150 बिगा 60 बिगा 70 बिगा बेबायदि गुबुन हारिनोसो एलटमेन्ट होनो थांगासिनो दं बिथांमोना दिनैनि दिनाव होमबा बेफोर मा जाखो दे दिनै बर' जाथिफोरखौसो दिनै नोंथांमोना होग्लुंलाबायो इभिक्सन खालामलाबायो दिनै नोंथांमोना सोर गुबुन जाथिखौ इभिक्सन खालामनो हाखो दे नङा होमबा रायजोफोर दा बिथांमोना दिनै बेफोरबायदि खोथाखौ बुंबा एकदम गन्थङाव माने थब्ल'नानै दै हाबनायफोरबायदि हाबो ओरैबायदि ओमफ्राय बे दलाव माने लाजिनो रोंनाय माने मानसियानो गैया आरो ओरैबायदि जघन्य दल बियो आब' गबिन्द दा दिनैनि दिनाव नोंथांमोना एकदम जिबायदि अबस्था खालामबाय जोंनि बर' रायजो राजाफोरखौ नङा होमबा दा जोंनि रायजो राजाफ्रा मालायखि नोंथांमोनखौ मोजां मोनबावगोन बे बै फैगोन समफ्राव नोंथांमोनखौ फुल प्रसाद लानानै फुजा होबावगोन बे नङा होमबा खनसेयावनो सोमब्रबाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनैहाय मा मोनखो मा होखो आब' गबिन्द नोंथाङा दिनै हारसिङैनो मोननै पर्टफलिय' लानानै दंलायलायो नङा होमबा नोंथाङा जुदि थाखा फैसानि लबि नङाबा मोनसे पर्टफलिय'खौ नोंथाङा हगारना होनो हायोमोन ना दा बेफोरावनो सिन्था खालामना मोनजोबो बर' रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव दा लोगोफोर मा बुंबावनोब्रा नङा होमब्ला गासिबो सानोब्ला माने बिराद दुखुनांथावजोब जेरैबो सानबाबो माने आगोर मोनलायसो जाबाय नङा होमबा दा नैबे आब' गबिन्दमोनखौ साननानै नायदो लोगोफोर नोंथांमोना मोजाङै खनसे सिन्था खालामनानै नाय आरो बै समाव बिथांमोना बर' जाथिनि थाखाय जिउ होनो हालायग्रा मानसि नङा होमबा दा बिराद जारला लोगोफोर मा बुंबावनो सोरखौ सोर मा बुंनानै मा गोजोनबावनो ओरैबायदि अबस्थाया जाबाय दा सिन्था खालामनानै नायब्लाथ' बै समाव मा होनो गबिन्द बसुमतारी बिथांमोन बायदिया माने जोंनि बर' जातिनि थाखाय माने थै होनो हालायग्रा मानसिफ्रा फाग्ला नङा होमबा आरो मा होनो रन्जित बसुमतारी बिथां माने फेरेंगा होनो दा बर्थमान बिथांखौ दा बिथांमोना जातिनि थाखाय माने एकदम जिउ गारनो हालायग्रा मानसि नङा होमबा दा बिथांमोना फैयै दिनैनि नैबे ससे समाव मा जाफैखो मा अबस्था जाखो बेखौ रायजो राजाफ्रा एसे सिन्था खालामलाय रायजोफोर दा बिथांमोना दिनैहाय बै मोनसे फिसासा माने मा होनो थगायजानाय एग्रिमेन्टखौ लानानै रायजोफोर नङा होमबा दिनै बिथांमोना गासिबो हारिखौ बावलांजोब्बाय हारिनि समस्या गैला बायदि सानबाय बिथांमोना नङा होमबा दिनै माने हारिनि मावनांगौआबो जोब्बाय बिथांमोननि थाखाय माने आरो बर' जाथिया दिनैहाय माने मा जागोन बेखौ बिथांमोना दिनै सिन्था खालामला आरो माने दिनै बिथांमोना बै मोनसे थगायजानाय एग्रिमेन्टखौ लानानै गरसे गरनै थाखा दांनो मोनबाय रायजोफोर खुनु जोंनि जाथिया मा जायो मा जाया बेखौ बिथांमोना दिनैनि दिनाव माथा मारिला सोर बर' रायजोआ बुथार जायो सोर बर'आ दानथार जायो सोर गावथार जायो सोर जेलाव सोजायो दिनै बिथांमोना बैफोरनि फारसे रावबो फाग्लानि जानानै नोजोर होआ आरो रावबो फाग्लानि जानानै गसंला ओरैबायदि अबस्था जाबाय रायजोफोर दा बेनो जाहैबाय हारिनि थाखाय जिउ बावसोमग्रा मानसि नङा होमबा लासिं सिं नङा होमबा दा बेफोरखौनो बुङो माने उपरे रं सं बितरे कवा बाथरि होननाया माने बिथांमोना साननो थाङोब्ला हारिनि नांनो होननानै थाङाखैमोन बै समाव माने गावनि लाइफआव माबा मोनसे जानो होननानै थांखानायसो नङा होमबा रायजोफोर बेखौ आसा खालामनानैसो बिथांमोना बै समाव थांखानाय दा दिनैहाय बै समाव थांनाय बायदियैनो दिनै बिथांमोननि सिमाङा जाफुंबाय
दा मानो नांगौ बिथांमोना साननायानो जाबाय मानो बड'लेण्ड नांगौ नांला बड'लेण्ड थड'लेण्ड जेबो गैला नङा होमबा दा जोब्बाय बिथांमोननि थाखाय ओरैबायदि दुखुनांथाव बिनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो गैया रायजोफोर आरो लोगोफोर आरो जेब्लानाखि बै समाव जोंनि मा होनो हाग्रामा महिलारि सारा बड'लेण्ड जाथ'वा माने क्राइटेरिया गैथ'वा होननानै बिथाङा बुंदोंमोन दा बिथांमोना बै समाव मा बानायलायखो बेखौबो हाग्रामानो बड'लेण्ड नाङानो लागाय मानि जोंनि हाग्रामा सारा फंसे खोथा बुंबा 20थासो बारायनानै होनो बै प्रमद बन्दु बिथांमोना बेबायदियावनो दिनैसिमाव बिथांमोना जोंनि हाग्रामा सारखौ रायजो राजाफोरनि गेजेराव गाज्रि मोनथों होननानै पलिसि खालामनानै मानि सरखार सालायदों आरो गावसा दिनैसिमाव नङा होमबा दा दिनै रायजो राजाफ्रा नुजोब्बाय आरो सोर रायजो राजा सोर जाम्बा जाम्थाया मालाय सोर मानि बुजि दंबावो दिनैनि दिनाव नङा होमबा गासिबो बुजिजोब्बाय दा फैगोन समफ्राव मानि फैगोन इलेक्सनफ्राव मानि बिथांमोना दिनै अराय समनि थाखाय मानि जोबलांनो थांगासिनो दं आरो दा बिथांमोना बेखौनो गावस्रासो बुङो मानि बिपि एबा जोबलांसिगोन लाबायनानै बिराद गिदिर गिदिर डायलग होलाबायो बै प्रमद बन्दु बिथाङा मानि बे निउस पर्टेलफ्राव नङा होमबा दा दिनैनि दिनाव बे दाख्लिनि एमपिआवबो बिथांमोना जिएनडिकेआवबो देरहायामोन रायजोफोर बिथांमोना मोनथाम मोनब्रै पार्टिजों लोगो लानानैसो देरहादों सोरबा प्रमद बर'नो इलेक्सन होनांगौ सोरबा फेरेंगा सोरबा माबा पार्टिनो इलेक्सन होनांगौ ना रावबो बर' रायजो राजाफ्रा होआखै माने बै जुदा जोंनि बर' जाथिफोरखौ सैयै माखासे डिपार्टमेन्टफ्रासो बिथांमोनखौ देरहाहोदों दा ओरैबायदिसो अबस्था दा बिथांमोना बेखौनो बिराद जों देरहाबाय जों माबायलाबायनानै बिराद दुगा दुगा बुंलाबायनानै लायो आरो रायजोफोर दा बेफोरखौनो बुंबा दिनैनि दिनाव बिथांमोना बिराद मानि दुखु मोनो दा बै समाव लोगोफोर मानि मा होनो गबिन्द बसुमतारी बिथांमोनहा खुनु आयेनफोरखौनो बुजियामोन आरो नङा होमबा दा दिनै नै गावस्रा मानि मा जाखो मानि थाखा फैसानि सायाव उन्दुनो मोननानै गांलाब गांथाब थाखा नुनानै दिनै बिथांमोना आयेनफोरखौबो मोनथिग्रा जाबाय नङा होमबा दा आयेनफोरखौ बिथांमोना दिनैनि दिनाव गियो आरो मा रायजोफोर दा बेखायनो बे थाखा मोननायाव फाग्ला नों बिरुदि जाना मा जाबावनो हमलाबायनानै जेल सोजालाबायबा आंना लाइफआसो बरबाद जागोन खामायनायासो बरबाद जागोन साननानै बिथांमोनाबो दिनैनि दिनाव फासयबाय रायजोफोर दा बै समाव हाग्रामाखौ बिथांमोना मा बुङोमोन नङा होमबा ओरैबायदि अबस्था दा बिथांमोना दिनै सामसे थगायबावनो नङा होमबा दिनै बिथांमोना जोंनि बिटिसि 6 सिडुलनि माने एरियायाव थानाय आइ आफा रायजो राजाफोरखौनो दिनै बिथांमोना होखारगासिनो दा जोंनि मोननांगौ हा जोंनि मोनथायखौनो दिनै बिथांमोना मालायनोसो एलटमेन्ट खालाम होगासिनो दं रायजोफ्रा खबर ला नङा सानदोंबा दा दिनै बिथांमोना आयेननि बारगा जेबो मावनो हाया जाहैदों मारै मावनो हानो बे गलाय मोन्देर सरखार दानायाव मावनो हागोन जे रायजोफोर माबा मोनसे बिरुदि खोथा बुंबानो गाबोननो बै मामाजों खिबाव खि लाना खारनांगोन आरो खुनु मानि थटपुलि दोननाय नङा बै मामाया सोरबा प्रमदबाबो थेम सिफायगोन सोरबा गबिन्द सोरबा फेरेंगाबाबो लांदां जाजोबगोन बै समाव उरुपदे बिथाङानो बुंखादों गोसो जायोब्ला 1 सेकेन्डल' नांगौ बिटिआर सरकारखौ बिटिसिखौ थेम थाम खालामजोबनो होननानै उरुपदेया बुंखादों रायजोफोर दा बैखौ लानानै बिथांमोना दिनैनि दिनाव गिजोबो आरो मा दा नंखायनो दिनैनि दिनाव जोंनि सारा मानि डेभेलपमेन्टनि थाखाय फैनाय थाखा फैसाफ्रा दिनै मालायनावसो गासिबो थांनानै दा बिटिसियाव माने थंफ्ला एसेल' मोनबोयो दा बेजों मा डेभेलप मावनो हानो रायजो राजाफोर दा बेफोरनिफ्राय दुखुनांथावसिन माथो खोथा दंबावो रायजोफोर दा नंखायनो जा फैगोन समफ्राव माने मा खालामबावनांगौ जोंहाबो ओरैबायदि थगायनांगौ माने थगायनानैब्लाबो जोंहाबो इलेक्सनाव देरहानांसिगोन नङाबा जोंनि बर' रायजो राजाफ्रा सेस जागोन रायजोफोर दा जोंना नैबे हाग्रामा महिलारि सारा थगायनो रोङैखायनो एसे बिराद जारला जायो नङा होमबा रायजोफोर दा जिखुनु भिडिअखौ बिराद गोलाव खालामनाय जाबाय रायजोफोर दा दिनैनि दिनाव बेयावनो दोनथ'बाय।